Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथां मोनसे आंनि गोदान मोनसे भिडियोआव फिन बरायबावबाय आं नै दा थांगासिनो दङ मोनसे जायगायाव आरोना माने हासि मैदेर मासे थैदोनो जों बेयाव थांगासिनो दं आरोना लोगोफोर नोंथांमोना जि बाहायो देखायलांनोसै आरो बेखौनो एसे शेयार खालामनोसै नोंथांमोना भिडियोखौ नायलांबाय थादो बिदिब्ला नै जों थांगासिनो एबारे उपाय गैया आरो आथिंजों थाबायलांदो जों दिनै Good morning ni फुंबिलिनि टाइमा खैथा जाखो नायलाय 9ता जाबाय ना आरो नै मोखां-मोखांखौनो मोजां सुलायाखै माबा मैदेर थैदो होननायखाय जों फैब्रबदो आरोना 9:57 जाबाय लोगोफोर आं बाय लेट उथिबाय थेवबो नोंथांमोननो जि बाहाय देखायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जायगाखौ नायलांबाय थादो नै जोंनिया लोगोआ बिराद हेन्डसाम जोंनिया हेन्डसाम माने हेन्डसाममोन नाथाय खानायखौ सिनना लाफ्लांबायना लोगोफोर माबा मनदा बोरैबा जाबाय दा होमबाबो सिख्लाफ्रा नायोलै ने नायनो नागिराखै लोगोफोर बे साननैसोआ माने आं लाजिबाय एसे आरो लाजिनाय वाव बुंबा माने नंगौ नामा सिख्लाफ्रा आंखौ नायनो नागिराखै लोगोफोर नै बिराद सोरगिदिं बिराद समायना आरोना नै जों ओइ लोगोफोर फैबावदो जोंनिया लोगोफोर साइकेलजों लोगोफोर जेब्ला बाइक एसे खानाया लावगोन जेब्ला नोंथांमोना नुगोन आंनि स्टाइलखौ खानायखौसो आं नेगासिनो लोगोफोर मानसिफ्रा गोबां जंखायबाय आंखौ मानो बिदि लानांगौ होननानै नंगौ नामा आरो नोंथाङा आरो मा बुंनो सानबावदो आं बेखौनो बुंनो सानदों खानायखौ सोरबाफोर सेंग्राफोर दङ लोगोफोर सेंग्राफोर खानायखौ बेबायदि दाला लोगोफोर बेबायदि दाला फस्थायगोन लोगोफोर नङाबा बेसेबां दुखु मोनादों आंनि गोसो गोरबोआ होमबाबो सिख्लाफोरा नायोलै ने खानायदोलाय मा लोब्बा दं नङा होमबा सानैसो नायदोंमोन खानायदो लोब्बा गैया महर मोखांजों लोब्बा गैया नङा होमबा आखल आखु गोसोखौ नायनानैसो मोजां मोनो नङा होमबा बयबो बेबायदि आरोना लोगोफोर जों दा गणेश बाबा थैदोंनो फिसा बेखौनो नायनो थांगोन जों दा लोगोफोर नोंथांमोना सिरि नायलांबाय था जोंनि ब्लग भिडिअखौ आदसा बिदिब्ला दे होमबालाय दोनथ'नाय जाबाय दे नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ नै जि मोजां समायना आरोना जायगाया सोरगिदिं माने बागानानो गोजा आरोना लोगोफोर नैथिनि गेजेराव जोंना सिसि ब्लक जाबनाय मोजां समायना आरोना लोगोफोर नोंथांमोना जि हायो देखायलांनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ बिदिब्ला जों थांगासिनो दं आरोना दा नोंथांमोना देखायहैनोसै बेयाव नै जोंनिया लोगोफ्रा फैगासिनो आथिंजोंनो गारिखौ लानानै फैनाय जायासै ना लोगोफोर जों थाबायनानै थांनोसै आरोना लोगोफोर उपाय गैया माथो खालामनो थाबायनोबो नांगौ आथिं आखाइफोरा बाहाय मोजां जायो माने स्ट्रं जायो देहाफोरा गारि थानालाय मा जानो गारि सालायबाय थाबा जाया नङा होमबा लोगोफोर बेबायदि आरोना बेनिखायनो जोङो बयबो आथिंजोंनो थाबायबाय मर्निंनि हिसाबै बे खालामनो आंथ' नै मोखांखौनो सुलायलायाखै आरोना थेवबो फैथारबाय आरोना मैदेर नायनोसै मैदेरखौ मा जाना थैखो माबायदि थैदो नोंथांमोननो देखायनोसै आरो बेखौनो एसे शेयार खालामनोसै नेक्स्टआव आंबो न'आव थांनोसै माने न'आव थांनो मोनैया बिराद गोबाव जाबायमोन नै जोंहा बिथां लोगोआबो थांगोन न'आव दा न'नि जायगाफोरखौ एसे देखायहैलायनोसै जोंनि भिलेजखौ नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लेट्स गो स' फाइनालि जों नै सफैबाय लोगोफोर पुलिस दं आरोना मैदेरफोर नै जों थांगासिनो बारे नायनो माने मैदेरा फिसासो होनना बुंदों आरो लोगोफोर उपाय गैया नायनोसै फिसाबाबो दसे बारा मानसिबो गैखाया माथो होसो फैथारबाय जों बेखौ दसे खमाय नोंथांमोना नायलांबाय थादो बेखौनो एसे फबनो लाहार फाहार खालामबाय जेसिबि हा मोनामबाय ने फिसासो मैदेर फिसा मोनामलायबायलै जावबाय फबनो थाखाय नै जोंनिया सासेया बिराद गरम मोनबायनो बिथाङा साहा बागान खाथियाव जिरायना दं आरोना लोगोफोर मैदेरखौ जों नायखांबाय
नायनानै आरो माथो खालामबावनोसै मालाय फबसिगोन मासिगोन आरो खाथियाव थांबाबो मोनामो माने गेसाव दालाय जाबाय आरो साननै जाबायना साननै जाबाय लोगोफोर साननै नै साहा बागाना बेसे गोजौ गोजौ नुखायनो जि समायना नायनो नोंथांमोननि थाखाय जों जोबोद खस्थ' खालामनानै समायना नायनो मोजां आरोना लोगोफोर साहा बागाना साहा बागान गेजेर गेजेर दं आरो जों दा एबारे मेन नामा मोनसिगोन दसे उनाव बोथोरा दिनै बिराद गरम बिराद मेंनानै जों दसे जिरायबाय आरोना लोगोफोर उपाय गैया मा खालामनो बिराद मेंबाय नै जों दंफां सायाव एसे जिरायना दं आरोना लोगोफोर आंखौ माबा मा होनो मोखां सुयैखाय सेस माने गगाबो मोनदों मानसिया देहायाबो एसे दुलबर जाना दं आरोना लोगोफोर गारि सालायनो मा खालामनो बोथोरजों लोगोसे जायो आरोना दा दसे जिरायनानै थांनोसै रुमाव माथो खालामबावनो उपाय गैया दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर बाय बाय